Lapina long Guwahati pen etom bom pen tin rung pipi kulisin ki kuba puni kela ndela sampai meherdani lago bumaigau बर' राइडारनि पार्टी बिमा जाखावजोब खोथा गैया जोंनि गायफांखौ नै ओरै आगदायावसो लायो आरो ओरैसो दोनलाजोबो जों मयखा साइड 90 साइड होमबा सानखादोंनो बेसेबां थांगोन हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय जोङो दा नालिमोनाव थांगासिनो दङ क'क्राझारावहाय ओरैहाय नै फुवादै दं फुवादै वेलकाम टु क'क्राझार Oh my god 1,20,000 माथो हिन्जाव जास्लायनाय दं बबे थांबारो बरि सरि साब्रा खानेक मान ए यात मो दादा घुरासे ना यात खाने खाम कोइम गाड़ी तो घुरे किनियान अब दे ओ भाई गाड़ी तो घुरे दे ओमफ्राय ओरै सो अबे दासिम फैदों खारसिगोन आरो ना बे गारिया रेस्ट नागा रेस्ट ओरै चलो चलो नै जोंनाबो गारि गिदिर पार्टि जाबाय दं दा लोगो मोनबाय नै आदैमोनखौबो बेवहाय एसे खामानि दं ओरैहाय टाउनावहाय बेनि थाखायनो जों बेखौहाय बेयाव नेथ'दोंमोन लामायावनो A few minutes later लागाय निउ ड्राइभार अफ फिगो 1,20,000 1,20,000 माबायदि गियार बाय बे गहै बुसुंदा अरां ओमफ्राय अरानो मिस्टि लायसै जों मिस्टि जाहोनलाय खारगोदाननि wah wadah guna sigurna ore targetanku fish like jahat lah jauh lah beje pun terbayar be na danger le oi speed karo nda speed karna gya tergali katra beli nko anko driver lang sila so sexy bisa masuk mana masuk hai kan sih ra 3,000 sih 100 Sayda 3,000 एसे खम जायगोन ना ओरै मानो होनबा 3,000 निफ्राय आंनाव बांसिन हाबोना मासाव आरो बेथ' बे थागोन ना नोङो आलदा होमबाबो माने एक्सट्रा खरस जायो आरोना जेनेबा नियम दंब्ला जेनेबा गारि सालाय बे मोनसे डायलगसै आरोना थाखोबानिफ्राय गारि सालायनाय मानसिना जों एसे माने मोजां मावो आरोना आरो नोंथाङा नै कारखौ साखा थिखनायखौ नुफेराखै नों मालाबा देखायगोन आरो बे गारिया जायालै नों ड्रिप होनानै देखायनांगोन आरो मालाबा गेस फैनायफ्रा डेन्जार माथो मोजाङानो थिग दं दा एबार हिन्जाव लानानै बेरायथारदोब्रा बेजोंनो आं दुगा जाबाय नै नङा नंगौ थ' लोगोफोर दायो नोंथांमोननाव मोनसे लोगोफोर ओरैबायदि बरिया मोनसे आर्निं एप्लिकेसननि सोमोन्दै बुंनाय लोगोफोर जायनि मुङानो जाबाय ड्रागन चेसार ना थ' लोगोफोर बे मोनसे बहुत माने प्रफिटेबल मोनसे आर्निं एप लोगोफोर थ' लोगोफोर गिबि नोंथांमोना माने डिसक्रिपसनाव थानाय लिंकनिफ्राय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै माने मोजाङै रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय आरो ना थ' लोगोफोर बेखौ माने गेमखौ लोगोफोर बोरै गेलेनांगौ गासैखौबो आं सिरियालै लोगोफोर मोजां देखायलांगासिनो थ' लोगोफोर जाय इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय अके थ' लोगोफोर दायो स्टार्ट जाबाय गेमा अके थ' गिबियावनो दायो जों माने 1600निफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन माने 1600जों जों स्पिन खालामगोन थ' लोगोफोर दायो जोंनि स्पिन खालामबाय अके नायनोसै मा जायो ओके लोगोफोर विन अके सुपार विन लोगोफोर दायो जोंनि स्टार्टिंआवनो 19,000 लोगोफोर विन जाबाय 1600 जोंनो अके थ' लोगोफोर दायो जों नेक्स्ट स्पिन खालामलायबाय अके दायो जों फैगासिनो अके yes come on good luck अके थ' लोगोफोर बेफोर माने जास्ट लटारि टाइप आरो ना जास्ट बेफोराव लोगोफोर लाख नांगौ दै अके येस लोगोफोर नै विन जालायबाय बिग विन अके 20,000 लोगोफोर नै लोगोफोर नै दायो जों नेक्स्ट गेम जों माने दायो नेक्स्ट स्पिन खालामबाय लोगोफोर दे नेक्स्ट लोगोफोर अके लोगोफोर येस नै 8,320 नेक्स्ट थ' लोगोफोर दायो जों आरो नेक्स्ट बाव स्पिन खालामनोसै लोगोफोर अके मा जायो लागा लोगोफोर अके come on अके दायो जागासिनो yes well माने वेल फाय बहुत मोजां लोगोफोर दिनै लोगोफोर बिग विन 9,920 लोगोफोर नै मोनलायबाय बहुत स्पिड लोगोफोर दायो जों मोनगासिनो आरो ना थ' लोगोफोर दायो जों आरो नेक्स्ट स्पिन खालामलायबाय थ' लोगोफोर नायनोसै मा जायो yes लोगोफोर नै oh my god थ' लोगोफोर दायो जों नै 20,000 विन जाबाय बे 1600 जोंनो आरो ना लोगोफोर नै लोगोफोर नै नेक्स्ट स्पिन बाव लास्ट बियो अके yes लोगोफोर नै सुपार विन नै 20,000 लोगोफोर दे बे लास्ट विन जाबाय अके थ' लोगोफोर नोंथांमोना एसे गोसो हमथानो गेलेबानो जाबाय आरो ना माने बियो लाखनि सायाव सोनारो ना लोगोफोरथ' बेनिखाय एसे गोसो हमथानो गेलेबानो जाबाय आरो ना अके ओमफ्राय रेफारेल्सनिफ्राय नोंथांमोना माने गोबां आर्न खालामनो हागोन आरो ना आरो विथड्र'आबो लोगोफोर बहुत इजि आरो ना बहुत इजि माने विथड्र' जायो आरो ना थ' लोगोफोर जाय इन्टारेस्टेड गेलेबानो जाबाय अके
लाफिना लं गुवाहाटी पेन एटम बम पेन तीन रुं पिपि कुलिसिन किखौबा फुनि केला होनदोला सामफ्राय मेहेरदानि जेरैथिंबो फुरा खोमसिगासै आरोना लोगोफोर आयौ नै खोमसियाजोब्बाय जेरैथिंबो दाथ' हाबबायना ओरै खोमसियाजोब्बायलै क'क्राझाराव खोमसियालै जाम्बा अखा हाबावाना होमब्लाबो जों मिस्टि लाग्रोनोसै आरोना मिस्टियाबो माथो गोसोम दं आरो बेखौ मा होनो मिथिगौ नोङो गुलाब जामुन गलाब जामुन दे खालासो खाला जामुन ना खाला जामुन सावथाल खिनासो मिस्टिया गलाब जामुन हाद्रि सुलाजोब्बाय नै क'क्राझाराव बारहुंखा बारबायलै ना बारहुंखा बारबाय लाबाय आरोना नै दा जोङो दा थांनोसै आदै नालिमोनाव दा जों दादा नालिमोनाव थांसिगोन दादा नालिमोनाव थांसिगोन अखाबो हाबाय नै एसे क'क्राझारावहाय आं दा रेसिं कारखौ सालायफिनसिगोन आरो वाव वाव फदै वाव चलो क'क्राझाराव गारियाव बिदि खुलिलाबायनानै बेरायनो मोननानै मिथिना मिथिया आं मिथियालै डाइरेक्ट लाखिजागोन नों पुलिसफोर जोंजों सोलियोरा आदै इया नंगौ माथो बे खुलिखौ नों दा बहा बायखौल' खिथादों आंनो बे माबानि दागारावनि दा गारियाव दतमा माल दतमा माबा पार्कआव माल लाखिनांसिगोनलै पार्कआव माल है आदै नांगौ आंनिखौहाय आं लाखिखायो आंनावनो मा साइसनि मा खुलिनाय होनदोंलै लेट्स गो वाइफारा थि दंना गैया ना ओइजोंसो माबा एमजि हेक्टर स्टाइल ना डेन्जार दा नायनाय र' गरायाव बायदि फिदा चलो थ'फ्रा डिस्टार्ब खालामो एसे जानोसै एसे ने आइ सिथावा ओइ थलि enggak लामाया enggak साइड दे सथुर दे होननायसो डाइरेक्ट जों सर्टकाट लामाजों थांसिगोन बै थांगोन जों दा बैलाय बै जों गौरांजों थौ माने सर्टकाट रास्ताजों माने आं नोंखौ लांगोन आरो ना जायजों नोंसिनि न'आव वा मेला खोथानिखौ होदोलै माहाजोन खोथानिखौ नायदोंमोन आङो ओमफ्राय दा फैसा गैयाना फैसा गैया 600 थाखा लायो बेखौनो फैसा गैया होनबाय दालाय माथो जाग्रा 1500 बिदों दाख्लै आङोहाय हो 1500 बिदों आरो नङाबा सैमानिखौ लागाय बाव होननायखौ बाव माथो सैमानिखौ हो आरो सिलेन्सार फाइबा थाब सोलाय मिथिबाय माबाया एकजसा माखौ होनाय बुंनो लागाव लामानि मानसिखौ खारखोजोबखानांगौ दा माथो गोम लायनांगौ दुनिया गालफा की बड़ा शक्ति हुमा बड़ा एंगल वायरल मांगना पांचो होननाय आप बर' राइडार मेथाइ लाबोदों होनलायसिलै नोमालिया मादैया आंनि हिनजावखौ होनबावाखैसो आङो मादैसो नोमादैया आइखौसो मामिखौसो होनदों थांगौमोन आरो जोंहा दै बे जोंना Duduk. मोनफैबाय नै दा हाब माथो रावबो गैया दै बहा थांजोबखो मानसिफ्रालाय ना गावनाव आइफन दंबायदि गावनाव आइफन दंबायदि देखायनानै गोजान होनो नामा आंखौ मालाय गलाम दोना हरा नै जोंनि आइफनखौ नै ओरै आगदायावसो लायो आरो ओरैसो दोनलाजोबो जों मैखा साइड 90 साइड होनबा सानखादोंनो बेसेबां थांगोन केलकुलेट खालामदो साइड औ हिसाब खालामदो नैबे 90 ब्रा नैबे 90 नैबे साइड ओमफ्राय नैबे साइड बे ओमफ्राय नैबे 54 बेसे जागोन टटेल सानदो 60 70 80 90 1 लाख ओमफ्राय 10 20 30 ओमफ्राय माबा थांबाय गासै 2,20,000 आरो टटेल माने इन्जय आरो ना ओरैनो गाननो जों गल्ड ब्रेसलेट 1,80,000 नि ओरैनो गल्ड चेन गाननो जों बारा नङा आरो 80,000ल' माने मानो थगायनो ओमफ्राय नैबेसो 1,80,000 आरो ना ओमफ्राय नैबे जाहैबाय माबानि थाखा फैसा फैनायनि आरो ना ओमफ्राय नैबे देहा सान्स दानायनि ओमफ्राय नैबे नोमादि सासे मोनबावनायनि ओमफ्य नैबे ग्रह न'खर दानायनि आरो ना हायालै आदै माने इन्जय आरो ना हाया लागाव बङाइगाव बर' राइडारनि पार्टि बिमा जाखावजोब खोथा गैया बर' राइडारनि अननायावनो साहा लागायदो दे मोजां रानदो ओमफ्राय केकआ
जोंना दा जाग्राया फैबाय आरोना लोगोफोर जानोसै Ini mamalai. Di guf-gufra. Sonan. Oh baba. Rupa. जासि अरे जा Muria tuh. Jangan itu semua jalan. Jangan kau. duduk mana bizi nilai gua jaga sini ada Oh, jangan.